बनरगाव हिसाबैथ' बिराद मोजां। दिनैहाय ना इउपिपिएलआ ना बिपिएफआव थांदों ना बिजेपिआव थांदों, ना बिजेपिआ इउपिपिएलआव हाबदों ना बिजेपिआ ना बिपिएफआव हाबदों, जेरै दं ओरैनो दङ। बनरगाव हिसाबैथ' बिराद मोजां। आं गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ आं बुंनो हाया मा समस्थिफोरखौ, बनरगाव हिसाबै माने थिगैनो दङ आरोखि। इउपिपिएलआबो बिराद स्ट्रं, बिजेपिआबो बिराद स्ट्रं। साननैसो सिगां बिपिएफ नुनो मोनदों मा ना दा बेथ' थांगोन जाय बा बिसोरबो गोबाव बिजेपि खालामदोंमोन, जाय हयथ' जाय मानसिया भुल मावनाय होखारजानाय मानसिफ्रासो थाङोथ' बिजेपियाव, ओरैनो थाङा। आरो सोरबा सासे लिडारा जुदि होखारजायोब्ला पार्टिनिफ्रायबो लिडारनि खिथुआव निस्सय मानसि थाखायो, बे बिथां लिडारानो बिदिखौ लानानै थाङो आरो बुजायनानै पाब्लिकफोरखौ। दा जोङो क'क्राझारावबो बिदिनो जादों नङा होमबा। राजकुमार बिथाङा 8 बोसोर बिजेपि खालामबाय, प्रेसिडेन्टआ मोनबाय, भुल मावनायनि थाखाय डाइरेक्टखौ जोङो बेखौ प्रेसिडेन्टखौ सिफायहरबाय। बेजोंथ' मानसि थाखागोन ना प्रेसिडेन्ट हिसाबै, बे मानसिखौबो बुजायनानै लाङो आरोखि। बेबायदिल'सो, बिदिथ' लिडार सेरखम हाबाखै। दाखालि जिहेथु सेल्फिआव बिथांमोना बुङो जे बिसोरनि सुखु दुखुनि खोथाखौनो। बिजेपिया ओरैबायदि मोनसे पार्टि, बे एकदम निस्थावान पार्टि, ना नोंखौ जाहोयो ना आंखौ जाहोयो। जाथिनि सेबा, हादरखौ सेबा खालामनो थाखाय, सेबानि थाखायसो खामानि मावनांगौ। बिदि नों बे 2 नाम्बार होननाय बे जिनिसा बिजेपियाव गैया। जाय मानसिया 2 नाम्बार बिजनेसाव गैया, मा होनो गैया, बे जायगायाव बे दा नोङो बुंबाय नोंथाङानो जेबो मोनाखै मायाखै, आरे मारै मोननो? पार्टियावथ' नोङो सारा भारतबर्सआव नों 100 कौटि 40 लाख मानसि दं नङा होमबा, बे मानसिनो सोरनो होजोबनो हानांगौ? जोंबो बहुद मानसिया ओरैनो खाथिगासिनो दा बिजेपियाव। बिजेपियाव बिदि मोननाय होननाय जेबो जिनिस गैया। बास मिटिं थिटिं जायोबा साहा पानि खरसा मोनलोंगोन, बास बेनो। रायजोखौ नायनो थाखायसो बिजेपिया बिदि 2 नाम्बार मावनो लाइन होआ, सोरबा कर्मकर्तानो बिसोर फैसा होआ। दा जोंनोबो बिराद गोबां कर्मकर्ता दा डाइरेक्टसो बिजेपिया दा अरुणोदय फर्म मोनगासिनो दं। दुखुथियाफोरनो मावना होनो थाखायसो लिडार ना, बे लिडारा गावनि थाखायसो लाबा लाबनि मावोब्ला बेलाय माथो नेता जाखो बेलाय? रायजोनि थाखायसो मावनांगौ ना, नंगौना नङा? दिनै अरुणोदय होगासिनो दङ, दा जेबो 21 लाख मानसिया दिनैहाय नोङो सारा आसामाव मोनबाय। बनरगाव क'क्राझार MLA समस्थियाव 40,000 अरुणोदय रानखांबाय जों, बेखौ सोर मिथिनो सिङाव मोनखुमानायखौलाय? हा जोंथ' प्रसार खालामाखै, नंगौना नङा? बे मानसिफ्रा बेनो बिजेपिनो बा इउपिएलनो बर' जाबा सोंथो होनांगौ। बे मोनबा दिनै मोनदों नै 150 जननि मानसि, 150 जन दिनैबो मोनलायबाय 5,000 खरि। बेनि सिगाङावबो आं 150 होखांबाय, आरो बेनि सिगाङावबो सेल्फ हेल्प ग्रुपआव आं 50था होखांबाय, गोबां होगासिनो दं। नाथाय जोंनि बर'फ्रा एसे बुजिनाया दरखार दङ। बिजेपि होनबा बर'फ्रा बिराद मारैबा मोनो, बखियोल'। नाथाय जों बिजेपियाव हाबनानैनो बे सरखारनि बुस्थुखौ जायाब्ला सोरथो जानांगौ जाखो? ना गुबुन हारिनि जाहोजोबसै? हा दिनैहाय बे कार्बि आलंआलाय मारैथो बिजेपि जादों, डिमासावलाय मारैथो बिजेपि? बिसोरबोथ' मालाय आराम सालायगासिनो दं। एखे काउन्सिल, सबसे काउन्सिलाथ' बे कार्बि आलंआ 1952आवनो बे सुथि जानाय। होमब्ला पार्टियाव थानानै जाथिनि थाखाय जेब्लायबो देब्लाय मावनो हायो। आरो बिपिएफआ मालायथ' 5 बोसोर बिजेपिजोंथ' 3 मन्थ्रि लानानै सरखार सालायदोंमोन ना, बे समाव मोजां मोनदा गाज्रि नामा? सिन्था खालामदों नोंथांमोना? दा बे राजनितिकनि भाषाफोरसो, नोंबो बिदिनो बुंगोन। राजनितिक दरजा जेब्लायबो खुला, रावबो रावखौ हमथाना थाना बन्द' खालामनो हाया। जाय गोसो जागोन थांगोन, जाय फैगोन, नंगौना नङा? मैबो जों 1000नि बारा जोंनाव जयनिं दंमोन, 2000नि खाथियाव। बारा हुलस्थुर जानायखाय जों बारा माफोरखौ गानहोआखै, आराम बिदिनो आरोखि। दरजा खुला थायो नालाय फैयो, नोंथ' बन्द' खालामनानै दोननो हाना थांफिनो ना मानसिया, बेनो आरोखि, जेबो नङा। राजनिति लोंगोसो गासिबो बे।